जास्ट बे प्रफाइला आंनिमोन, मबाइलाबो आंनिमोन। बै लिरना हरग्रा मानसिखौहाय आंनो दा नांगौ, आं बेखौसो आं दा नागिरगासिनो दङ। नैबे सुबुं होननानै गोबां हरगासिनो दं। आं नुबावाखैनोमोन आरो इउनाइटेड फरामाव XNDB आरो XNDBनि माखासे हान्जाफोरनिफ्रायबो बे फैदों जे बिथाङा सोर। थाबैनो बर'नि गेजेरावनो सिगांनि समाव सिगां बेलेग खोथा, नाथाय दानि समाव गोजोन गोरोबथानि उनाव NDBखौ देथारनो मानो सोंखारिग्रा कमेन्टनि थ्रुयै बा खुगाजों सोर बेलाय? बे बिथाङा लिरदोंमोन, दायो नोंसोरबायदि NDBफोरखौ जों देथारनांगौ, सिगां गावनि हारिखौ देथारबायना। आं दहाय फुङावहाय MG ब्लगावहाय नुदोंमोन मोनसे राजु बसुमतारी जायखिजाया आंथ' लिरनो रोङा। ओमफ्राय बसुमतारीना, आंथ' बसुमतारीमोन नालाय गोदो। ओमफ्राय मा बसुमतारी लिरदों ना बसुमता लिरदों आं मिथिया। आं फेसबुकखौ माने सासे नेपालि मानसिखौ बानायनो होदोंमोन नालाय 2018आवहाय। थ' बै फटकआबो 2018आवनो होदों फेसबुकआव आरोना। थ' नै दाख्लै सानब्रै, दिनैजों सानबा जाबाय। बे मबाइलखौहाय सासे अदालगुरिनि ड्राइभार, आंजोंनो लोगोमोन, गोदो लोगो मोनलायखानायमोन सालाङाव गारि सालायबा। बे माने बेहाय जयन्तियाव फैनायखायनो आं लोगो मोननायखाय लाबोदों। थ' आंनि मबाइलखौ बियो बेगनिफ्राय बरनना लांदों लाङा आंथ' मिथिया। आंनावथ' मबाइला गंनै नालाय। थ' आं गोदान लादों दाख्लैबावै। बे गोदानखौ आं इउज खालामनानै गोजामखौ माने आं न'आव लांनानै बिफाफोरनो बा बिमाफोरनो हैगोन होननानै आङो बेगाव दोनदों। थ' बेखौ बियो इउज खालामनो लांदों। थ' लांनानै बियो आंनि फेसबुकखौ इउज खालामदों खोमा। थ' आंनि फट'खौ होनानै बियो SNDBफोरखौ दा देथारगोन मागोन होननानै कमेन्ट हरदों जाहैदों। थ' कमेन्टखौथ' आंथ' मा लिरदों मादों आंथ' बेखौ बुंनो रोङा, फरायनो रोङा। दा इउटुबार बिथांमोना बुंना होबाय नालाय, आं बेखौसो खोमायाव सोबाय, गोसोआव लाबाय आरोखि। थ' SNDB नोंथांमोन, सोरबा आंनि फंबायबो जानो हागौ, बिदाबो जानो हागौ, हा। थ' गासैखौबो आं बर' होननानै नोंसोरनिसिम माने आं खेमा बिनो सानो आरोना। थ' बे फटकआवहाय आं बेखौ आं लिराखै। जास्ट बे प्रफाइला आंनिमोन, मबाइलाबो आंनिमोन। बै लिरना हरग्रा मानसिखौहाय आंनो दा नांगौ, आं बेखौसो आं दा नागिरगासिनो दङ। आं सानथाम जाबाय बै लिरना हरग्रा मानसिखौ नागिरनाया। खिन्थु दिनै आङो MG फंबायनि मा बुङो इउटुब चेनेलावहाय आं नुबाय आंनि फट', हा। 2018आवहाय आं फट' खेबनाय। आंनो गार' गथ' सासे, गोदो आंजोंनो ड्राइभार जानायमोन, नै दादा बे नोंनि नाम्बार नामा, माबा फटक नामा होनबाय। नोंजों एखे एखे नुयो होनबाय। नायबाय आङो, आंनिनो माथ। ओंखाम थोरसिखौ दोनबाय आङो, ओमफ्राय हाब बोरै जाखो। ओरैहाय आङो माने न'आव फन खालामबाय, आं खोन्थाबाय, आंखौ माथो ओरै बुंबायलै, आंनि मबाइलखौ खावना लांनानै बिदि बुंहरबाय, दा बदनामा आंनिसो जाबाय होननानै आं बुंबाय आरोखि। थ' आङो फुंनिफ्रायनो ओरै नाम्बार नागिरगासिनो MG फंबायनि। दा आङो बै लोगो सासेनि मबाइलजोंहाय कमेन्टआवबो लिरनो होदोंमोन गार' गथ'खौहाय, दे MG फंबाय आंनावहाय नोङो फन खालाम होननानैहाय आं माने MG फंबायनि कमेन्ट बक्सआवहाय आं माने आंनि फन नाम्बारखौ हरदों आरोखि। दा सोरबाफोर SNDB बा बिदा फंबायफ्रा आंनावहाय फन खालामनाबो सोंहरनो हागोन नोंथांमोना दै। आं जिन्दागियावहाय आङो जिब जुनारखौ बुथारना जागोन। आं मानसि बुथारनानै आङो संसार सोलिनो हाग्रा आं मानसि नङा। आंखौनो बुथारना थांथों, आं रावनिबो जिबन आङो हत्या खालामग्रा, आं बुथारग्रा आं मानसि नङा दै। आं बिनो, आं SNDB बिथांमोननिफ्राय आङो मा बिहरो, बे मानसिखौ जाहाथे आंनो नागिरगासिनो दङ। दा नोंथांमोना आंखौ नागिरनोबो हागौ, आंनो सोंहरनोबो हागौ। आं नोंथांमोननो नाम्बारबो हरना होगोन। आंनि नाम्बारा 7005293702। दा बर'निथ' आं बुंनो रोङा। दा बेनोसै SNDB बिथांमोननिफ्राय गासैखौबो आङो खावलायहरो, बे लिरना हरग्राया आं नङा। जे बे अदालगुरिनि होननानै बुंदों, बिथाङाबो ड्राइभारानो, आंनो लाना फैदोंमोन बेखौ थारमाने। थौ नों गारि मोनाखैबा आंजोंनो साननैसो थाथ' होननानै आं बिदि लाना फैदों। दा आंखौ बेबायदि बदनाम खालामबाय बियो। ना आं लिरनो रोंगौ ना मा रोंगौ,
आं उन्दैनिफ्रायनो आं बिदि लेखा फरायाव आं धान्दा गैया, दाहोना थानोबो आं धान्दा गैया। आं खालि गारि सलायगोन, गारि मेकानिक जानो गोसोमोन आङो, एसे हायोबो। आं ड्राइभार जानो गोसो, आं ड्राइभारबो जादों, हो ड्राइभिंबो दङ आंनाव। नोंथांमोना नायनोबो हागोन। उल्था जाबाय, नोंथांमोना नायनोबो हागोन आंनि ड्राइभिंखौ दै, आं देखायनाबो होयो। बेनो आरोखि आंनि ड्राइभिङा दै। आंनाव हेभि ड्राइभिं दङ। बेनो आं SNDB फोरनिफ्राय आङो माप बिहरो, बेनो आरोना। आंनाव फनबो खालाम नोंथांमोना, जुदि नंखाय सानदोंब्ला आं मोजां खोन्थाहरगोन फनावबो, बेनो आरोखि।